Hello guys, नोंथांमोनखौ Prakash Narzary YouTube channel बरायबाय दिनै जों थांगोन Bengaluru Palace. So ओइ आब'आ थाबायलांगासिनो दं. सासे आब' फैबावगोन नेगासिनो दं जों बेखौ. Hey guys, जों दिनै थांगोन बेंगलरनि पेलेसाव. जों पार्क ओमफ्राय गोबां पार्कआव बेरायबाय जों दासिमाव मोनथाम ना गालबात ओमफ्राय बै मोनसे हाबनो होलायलाया ओमफ्राय मैयानिया रासिनाङा स' बेफोरबायदि पार्कआव जों बेरायबाय बेखौथ' जोङो एक्साइटेड खेबसेन देखायगोन बाट नैबे बेंगालर पेलेसखौ आं खेबसे मोनसे सिंगल बानाय नागिरदों भिडिअखौ स' नोंथांमोना नायबानो जाबाय बेंगालर पेलेसाव थांनानै नायनो हागोन जायफोर बेंगालराव माने दङ आरो सोरबाफोर बेरायनो फैयोब्ला माबायदि आंबो बेखौ फार्स्ट टाइम नुगोन स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय हाय होनहरदो हाय लोगोफोर फाइनेलि जों बेंगालर पेलेसाव मोनफैबाय फुल पिक्चारखौ आङो ओरै लास्टाव देखायगोन नै टिकेटनि थाखाय जों दायो हाबसिगोन बेयावहाय सिङावहाय बेंगालर पेलेस नायदो रायजो राजाफोर बेसेबां लाखो गासै 1080 टिकेटआ औ ओमफ्राय केमेरा लाबोयोबा केमेरानि बिराद दाम 1400 थाखा भिडिअ केमेराबा ओमफ्राय फट'बाथाय फट' क्लिक खालामनो थाखाय 710 थाखा ओमफ्राय भिडिअनि थाखाय 1400 नङा भिडिअनि थाखाय 1400 दङ केमेरानिया भिडिअनि एक्सट्रा दंबावो केमेरानिया 710 स्टिल फट'आ ओमफ्राय बिनि उनाव भिडिअ लानोब्लाथाय माबा दङ नैबे जागायजेननाय आरो जेबो ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनांदों एफा दाम लादों नायनि र' मा दङ स' लोगोफोरनि बेयाव अडिअ' गाइड दं जों अडिअ' गाइडखौ बेवहाय लानोसै बिथांमोनहा दायो जोंनो जासिसिगोन नै फ्रि अडिअ' गाइड होनदों फैसा होनाङा बेनाव गासै 9टा पइन्टसिम दङ 9टा जायगा बेयाव 9टा जायगायावहाय सोर सोरनि फट' दं मा दं सब गासिबो एक्सप्लेन खालामजोबगोन आरो बेवहाय गाइडनि थाखाय आब'मोनहा मानसि लादों दायो बेवहाय Hey guys दायो जों ओरै थांसै गोजौजों ओरै थांसै एकदमबारे बिथिंजायबो दङ नै इसे लांदांसो आरो ओइसे दंबावो ओइसे थांगोन जों गासैथिंबो थांजोबगोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नाय गाइड लादों माइकआ आंनाबो नै गाइड लादों नैबे होफिननांगौ आरो बेखौ गोबां साफा गोबां क्लिन बेफोरावनो जिरायनानै ब्रिटिशफ्रा मालायनि हादोराव माने गाग्लोबदोंमोन बिसोरो आरो बेल' नङा गोबां जायगा दङ आङो पेलेसनि मोखाङाव खेबनानै देखायगोन नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय जोबनायाव 6 नाम्बारा दायो माबागोन आं 6 नाम्बारखौ प्ले खालामदों ट्रेक 06 ओमफ्राय नैबे 6 भिडिअ'बो मा दं बेखौसो खोन्थाजोबबाय थांसैलाय मोनसेबो नागारखाया दै नोंसोरनो खोन्थाजोबगोन आं गासैखौबो नायजोबनो लुबैदोंब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ फुल नायजोबबानो जाबाय मानो होनबा गासैखौबो फारि फारि देखायजोबगोन बेवहाय बेंगालुरु जेसेबांखिनि गोनांथि गोदोनि फट' गोजा नुबाय बे रियेल गोजा बेफोरो गोदोनि ब्रिटिशफोरनि रुल सासननि राजा सोब रियेल माने नैबे बाहेरनिफ्राय बेबायदि नैबे पेलेसखौ बे पेलेसावनो दं आरो नैबे गासिबो फट'फ्रा गोदोनि फट' ब्रिटिशफोर रुल खालामनाय समाव बे सावगारिया आखिनाय जानांगौ बाट नैबेफोरो रियेल आरोना नैबेफोरो रियेल गोजा नैबेबो रियेलनि गावखौ नुनाय सम जाबाय लाइब्रेरि बे गोदोनि बे लाइब्रेरियावथ' गोबां लेखा बायदिसिनाफोर थागोन ना खम दामि लेखा थागोन बेवहाय हिस्ट'रि ना आं खोनाबाय 7 नाम्बाराव लाइब्रेरि स' गाइस जों दायो बेंगालुरु पेलेसाव दङ नैबे जाबाय लाइब्रेरि ओइथिंजाय मोजां दंनो लिंहरदों आरो गासिबो खेबजोबनांगौ ना फट'फोरखौबो नोंथांमोना नायजोबनांगौ गासिखौबो बेफोर गासिबो गोदोनि
माने समावहाय ब्रिटिश रुल समाव आरो गोदोनि समाव राजाया माबायदि थायोमोन नैबे रियेला गोजा आरो ना गासिबो रियेल गोजा नैबे गोदो समाव राजाया बेबायदि थायोमोन आरो नैबे ब्लार जाबाय आरो नैबे जेराव नैबे ब्लार जाबाय फट' खेबनाया बारा मास्टार रोङासै बियो जिरायनाय समाव खेबनाय सिलाय गावनाय मा गावनायसो पेलेसा बिदि नुयो गोदोनि बोथोरा नै पेलेसा बेबायदि नुयो दे बाहेराव बेबायदि ओमफ्राय जों नायना थांबाय नैबे माबाया सोब एसे माने प्लेन बे मानबायनाय प्लेन बिदि लागायना गोथां कालारनि जा मोजां बिदिनो ब्रिटिशफोरा जोंनि हादोरखौ रुल खालामनो थांबाय बेथ' सोर मिथिया खिन्थु ओइथि आब'आ बिराद मोजां दं होनना बुंदों खोन्थादों न' एन्ट्रि प्राइभेट चेम्बारनो बेयो नियावबो दंजोबो गासिबो नाय एसेबो दंबावो र' दाहाय थांनो हागौ दिनै ब्रिटिश थां हे फट' लादों जोंनि सिकिउरिटि गार्डआ जोंखौ केमेरा देखायजानो माबा जानो गिदों केमेरा माबा मबाइलजों मोनल' नैबे गाहायाव मानसि दंबावो बे पेलेसनि एसे जाथि बंस' जागोन खोमा दां मोदायाथ' थाखागोन बेवहाय हराव मबाइलजोंसो खेबनो मोनो मबाइलनि फैसा होदों जोंनिफ्राय बेबायदि आरोना गोजौनिफ्राय रावबो हाबनो हाया जानला मोनला मोनसे लक जाजोब्बाय आरो माबाफोर दंबावो नामाथाय गाहायाव 9-10 नाम्बारालाय बहा दङ लागोन बेयावबो बिलाय सिकिउरिटि गार्डआलाय ओरैनो बेहालाय फैसा मोनो नामा जोंखौ मदद खालामनो थाखायसो दा आब'आ फट' खेबजायोनो नै जों गेजेराव दं दायो बिराद फट' दं आरोना बिराद माने गोदोनि ब्रिटिश रुलावहाय माने इण्डियानाव जेसेबांखिनि रुल सासन जानाय राजाफोरनि फट' बेंगालर कर्नाटकनि आरोना बे न'खर बंस'फोर परियालफोरनि जागोन बे दा जुगनि बेहायनो ब्रिटिशफ्रा सासन खुंदोंमोन मिथिबाय बेफोरावनो थायोमोन बेयावनो जिरायोमोन मालाय राजाफोरनि माबाखौनो सेनानि बेयाव थायोमोन आरो ब्रिटिशफ्रा
नोंथांमोना बांद्राय गोलावद्राय मोननो हागौ बाट आं बुंनो सानदों नोंथांमोना गासिखौबो देखायजोबनो नागिरदों बिनि थाखायनो भिडिअआ गोलाव बाट सर्टै देखायब्ला माने सर्ट देखायब्ला नोंथांमोना मा नुगोन नङा होमबा स' आद्रा थागोन नङा होमबा स' एखे बिनिखायनो आं बुंदों कि गासिखौबो देखायजोबनो नागिरदों स' बिनिखायनो भिडिअआ गोलाव जानो हागौ बाट नोंथांमोना नायजोबबानो जाबाय बे पेलेसनि गेजेर बे गाहायाव थाबाय ग्राउन्डआव बेवहाय नैबे बुहुतनि आयना स' लोगोफोर फारि फारि बेवहायनो खोन्थालांगासिनो दङ बबेखौबा खोन्थाजोबनो हायाखैब्लाबो नोंथांमोना फारि फारि नायनानै बुजिलांगोन आसा खालामो नोंथांमोना नायजोबलांनानै गाव नलेजफोरखौ आरजिना लागोन बेवहाय बेबायदिनोसै बेयाव फट' सावगारि आरो माखासे नेरसोन बेफोरनोसै आरो बेवहाय बेफोरखौनो नुनो मोनगोन स' गासैखौबो आं शुट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनाय जाबाय स' नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय प्रम'दा देबि गोदोनि राजा रानि बा बिसोरनि खामानि मावग्राफोरनि जिरायग्रा बा माने गाननाय जोमनाय ड्रेसफोरनि बेफोर सोब गासिबो बेफोरबायदि गेलेग्रा माग्रा बेफोर सोब गाननाय गोदोनि दै बेफोरो नैबे गेलेग्रा ब्रिटिशफ्रा बेखौ गेलेयोमोन आरो बेवहाय बिसोरो माबा स्नुकारफ्रा गेलेयोना बेयो स्नुकारफ्रा गेलेयो बिसोरो ओमफ्राय बैफोरावनो जुमायफोरखौ लोङोमोन आरो बिसोरो औ ओमफ्राय बैफोराव जुमायखौ लोङोमोन आरो बिसोरो बेफ्राव एकदम जुमाय ओइलै बैफोर होनदा मानो लोङा जाखो बे काप माखौ होनो गोदो बेलाय गोदोनि मानसिफ्रा बिदिसो लोङोना रासियान फुलनो एक्सुवेलि फुलबो होनो बुङो ओमफ्राय स्नुकारबो बुङो स्नुकार फुल जिरायग्राफ्रा नायदो गाननि नामा जोंहाबो दुरनानै गाननोसै नामा खोमसि नुदों नामा खोमसि नुदों दा ओइथिं स' जोङो दायो बेंगलर पेलेसाव दङ गोबां गिदिंजोब्बाय बेवहाय खालि मोनसेल' बाथ्रा टिकेटनि प्राइसआथ' गोबां हायानो मबाइलफोर जुदि खेबोब्ला बेनिफ्रायबो हाय माने एक्सट्रा लायो बाट बेवहाय मा नुनो मोनो जास्ट फट' ओमफ्राय माखासे ब्रिटिशफ्रा बेयाव फैनानै जोंनियाव सासन खालामफैनाय माखासे गोबां बिसोरनि फट' नुनो मोनो आरो राजाफोरनि फट' नुनो मोनो बे पेलेसाव बे राजआफादाव माने बे पेलेस मानेथ' मिथिखायोना राजउलाफाद बेफोरबायदि बर'नि राव बुङो स' बेवहाय सोर माने रुल खालामलांखो सोर थालांखो सोर राजाफोर दङ स' बेनि फुरा डिटेल्स दंजोबो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना फैयोब्ला नोंसोरनो बे मोनसे गाइड खालामनो थाखाय माने 9थासिम मोनसे पइन्ट होगोन आरो ना बेयाव गासै 9थासिम बे 9था पइन्टखौ नोंथांमोना बबेखौ नांगौ बेखौ 9खौ नांगौबा 9 सोनानै नोंथांमोना माने बेयाव खोनासंनो हायो आरो माने गाइड खालामगोन बेवहाय मा दङ मा गैया जोंथ' मिथिबाना बेयाव हिस्ट'रिया बबेयाव मा दं मा गैया स' बेनिखायनो बेखौ गाइडेन्स खालामजोबनो थाखाय नैबे मोनसे फन होदों आरो फन माने अडिअ' सिस्टेम आरो ना फन बायदिबो होनजायो फनानो होनजायो आरो अडिअ' माने बेलेग आरो ना गाइड खालामगोन आरो ना स' बेखौ देखायना होलाय बेयावहाय जिरायनानै अच्छा से काम करो वहाँ पे बेबायदि होयोमोन आरो बेदि राजुलाफोर जिरायना गोदोनि जिरायनानै ओमफ्राय खामानिखौ मोजां मावनानै राजाफ्रा गोदोनि ओमफ्राय सासन होगोन आरो गोदोनि बियो राजा बायदि नांदों माथो गावखौनो गाव आरो गोजौ जाबावनाय मोनबा मोजां स' रायजो राजाफोर बेनो बे बेंगलरनि पेलेसाव नोंथांमोना फैयोब्ला नायफैबानो जाबाय भिडिअ खेबनो मोनो आं दा भिडिअ जेरै खेबदों बाट फैसा होनांगौ आरो ना ओमफ्राय ओइथिं नायहैबावो नामा मिथिंजाय थांनायनि
बेफोर गोदोनि माबा गोजा साहा होग्रा लोंग्रा Wow. Oh my goodness. जिरायग्रायनि बेसेबां गोदोनि बेफोरावनो ब्रिटिशफ्रा रुल खालामोमोन आरो बिसोरो नोंनि मोखांखौ नायनानै एक्सुवेलि फिल्म बानायबा बेफोरखौ एसे लाङो खोमा बिसोरो ना लाङाथाय लाङो खोमा ना लांनानै होफैफिनो माबा एक्जेक्ट नङाबा बेबायदिनो एक्जेक्ट बानायनानै बिसोरो बानायना फिल्मफ्राव गोबां मोजां मोजां नुयो नायनायफ्राव नायनो आत्मा बुहुदाथ' बेयाव थाथारगोन बायदि हराव ओइ गामलाया ओंखामफोरखौ बेफोराव रानोमोन आरो साफोर आगर गोनां एखेबारे बे प्राइभेट रुमजों बेयाव Siri. Climb up. Oh, you can't. मा होनो बेयाव इस्ट इन्डिया कम्पानि स्कुलनो वाटार कलर्स कास्ट एन्ड अकुपेसन 1830नि बा गोदो 1830 बे समावहाय जोंनि इन्डियाथ' फ्रिदम मोनखायोमोन बे समावहाय बेफोरनि आरोना इयावबो दंबावो नै हाबनो मोजां प्लिज मेनटेन ससियेल डिस्टेन्स आबौखौबो लानो नामा लादो आबौखौ बेखौबो लादो आबौखौ नोंनि राव जोंनि रावाव बुंदो Uncle. Uncle. Hello. Can I sit there? बेयावसो हरजागोन नो बुंनो जिरायनो बात जिरायनो होआ गावखौनो गाव गोबां गोग्गो मोनदों आं या खेबजानोसै 100 थाखा होफ्लानानै बेयाव जिरायनोसै नामा सोरदिनो 100 थाखा होफ्लानानै बेयाव जिरायनोसै नामा बेवहाय फट' खेबजाखांबाय लाखांबाय दायो थांसै ओरैजाय बेवहाय सानथ्रिफ्रा माबायदि मालाय हादोरनि मानसिफ्रासो बेयाव हिस्ट्रि बानायना थांबायना औ र' फुरा जोब्बायना जों नायजोब्बाय एबार फुल गासिखौबो देखायजोबसै रायजो राजा गोदोनि समाव बियो माबामोन नामा टेंकमोन नामा नै आब'खौ फट' लानो होदों नोंसोर सिख्लाफ्रा एकदमबारे मोजां खेबना हो आब' गोजौनि माने बाहेरनिफ्राय माबायदि नुयो नायबानो जाबाय गोबां मोजां सिङावहाय जिखिनि दङ फट' आरो सावगारि गासैनिबो नुनो मोनो नायबानो जाबाय गोबां मोजां एकदमबारे नाय नाबोमोना स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोबां मोजां मोनबाय आरो बेखौ होनो बेंगालुरु पेलेस जों बेंगालुरु पेलेसाव दिनै गोबां सम टाइम स्पेन्ड खालामबाय बेखौनो नायनो फैबाय जों दिनै बे एसे स्मल गार्डेन बेयो बे स्मल गार्डेन माने लांगोना बे सिथ्ला लांगोनायाव बयनावबो बिदिनो मोनसे फिसा फिसा गावबा गाव थायोना स' बेबायदिनो गोबां मानसिफोर बेरायनो फैदों टिकेटनि दामखौ बुंब्ला गोबां दामानो नायदो आब'आ फट' खेबदों दिनै मानसिफोरखौ गोबांनो फट' खेबदों ओइ गोजौथाराव थांनो मोनबाय माखासे गोबां रुम ब्लक जादों खालामना दोन बिसोरो थांनो होआ जे फिसा गार्डेन आब'मोना फट' खेबदों
बेनो बेंगलरनि पेलेसा रायजो राजाफोर बेयावनो ब्रिटिशआ रुल खालामनानै थांदों स' जों दायो थांनांसिगोन बै बे जाबाय बम माने टेंक होनदों नामा इयो टेंक गोदोनि टेंक ब्रिटिशफोरनि ब्रिटिशफोरा लहा गोजाखालाय बेयो रियेल खा आरोना बेलाय एकदम बिराद स्ट्रं खालार गोदोनि माखासेखौथ' सिफायबाय जानांगौ बे नै बेखौ होबोनांगौ दायो होफिननांगौ बेखौ दायो होनोसै बेयावहाय सिं हाबनानै बे एयारफना जोंनि थाखाय ओमफ्राय डिभाइसखौल' माबानांगौ फ्रि हेडफनखौ मोनथाम सोरबा राननो हायोलै नैबे हेडफना हेडफनखौ मोनफाबाय आरोना हेडफनालाय बहाथो दामनि एसेबां 80 थाखा 50 थाखा स' जों दायो थांफिनसिगोन रायजो राजाफोर गासिबो गथायजोब्बाय समाज गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम आरो नोंथांमोनहा नलेज एसेबाबो थाबाय जायफोर बर'फ्रा बेंगालराव दं बिथांमोना जुदि बेयाव फैनानै बेरायफैयाखैबा माखासे हिस्ट्रि नोंथांमोना मोनथिनो मोनगोन नायनो मोनगोन आरो थेंक इउ सो माच गाइस आरो बे नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा माने बे मोनसे प्रकाश नार्जारी चेनेलखौ जुदि ओरैनोथ' जा बिएम सेरब चेनेल दङ बे प्रकाश नार्जारी चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ प्रेस दाबायनानै गोदान भिडिअ माने सम गोबाव लायो नालाय ओंखायनो बे गोबाव लायोब्ला ओमफ्राय नटिफिकेसन थांनायाव एसे मानसिफोरनाव थांनायाव एसे प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो डाइरेक्टलि बेल आइकन जुदि दाबायोब्ला नटिफिकेसन थाङो आरोना स' जायनि जाहोनाव नोंथांमोना इयुनाव फिउचाराव आंनि भिडिअ नायनो लुबैदोंबा ब्लगिं भिडिअ स' नोंथांमोना नुनो मोननायनि थेंक इउ सो माच गाइस बाय बाय